हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ गोबाव समनि उनाव आं दिनै आंनि इउटिउब चेनेलाव बरायहरबाय। आं गोबां गोबाव जाबायमोन। दिनै आङो बेंटल एरिया, बे बेंटलनि एरियाखौ आङो एसे मिनि टाउनखौ नोंथांमोननो देखायनो सानदों। बियो गासै बेंटलनि एरियानि न'फोर। नोंथांमोना गोबां जायगायाव थानाय मानसिफोरा बेंटल एरियाखौ मोनथिफेरा। बेंटल होननानै खोनाबाय थायो। बेखायनो बेंटलनि मेन जायगाखौ आं देखायनो सानदों। बे गासै बेंटल एरियाजों बे गोसोम गोसोम हाग्राबारि नुनाया आरो। बेवहाय गासिबो न' दंजोबो दै, हाग्रा नङा खिन्थु। बे खाथियाव खेबनायखाय गोजाननिफ्रायबो बेखौ बिदिनो नुगोन। ओरैबो जेरैबो न' दंजोबो बे गोसोआव। ओइ बिमा दैलाम, बै गोजानाव नुहुरनाया बिमा दैलाम मानि आइ रिभार आरो, बिमा दै होनना बुङो जोङो, दैमा। बेयो बेंटल एरिया। बे कलेजआ हौरैसो थाबावबाय गोजानाव, बहाय कलेज एरिया गैया। मेन एरियाखौ खेबदों आङो। बै गोजानजों थाबाय कलेजआ। राइट साइड बै गोजानजोंसो थायो, बेयो कलेज एरिया नङा बियो। बुहुद गोजौनिफ्राय खेबनायखाय नुहुरजोबदों आरो गासैखौबो, बै दुब्लिबारि। सोरगिदिं साइडनिफ्रायनो खेबनो नाजादों, नायदो। नोंथांमोना मोजां नुदोंबा कमेन्ट खालामबानो जाबाय माबायदि नुदों बेंटल एरियाखौ। चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बेंटल, काजलगावनि साहाजों दावखोब्लानो नोंथांमोना बे जायगाखौ मोनगोन।